सोर सरकार दागोन गुजरातआव। BJP कांग्रेसना आम आदमी पार्टी। सोरनि सिमाङा जाफुंगोन? फैगौ 1 डिसेम्बर आरो 5 डिसेम्बर खालाराव जागोन गुजरात एसेम्बलि बिसायख'थिया। दासान्दि हादरनि गेदेर गेदेर मुंदांखा राजखान्थिगिरिफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुब थानायखौ नुनो मोन्दों। (2022) मायथाइनि थामहिनबा बे बोसोरनि 1 आरो 5 डिसेम्बराव मोननै खोन्दोआव खुंजागोन गुजरातनि बिसायख'थिया। गिबि खोन्दो भटआ मोन 89 मासिनि थाखाय आरो नैथि खोन्दो भटआ 93 मासिनि थाखाय खुंफुंजागोन। बेनि थाखाय रायजोआव गासै 51,000 भट होग्रा मिरु थि खालामनाय जादों आरो 8 डिसेम्बर खालारखालि भटखौ साननाय जागोन होननानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया फोरमायदों। बे बिसायख'थियाव BJP कांग्रेस आरो आम आदमी पार्टीनि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जागोन। गासै मोन 189 मासिनि थाखाय खुंफुंजागोन बे बिसायख'थिया। गुजरात रायजोनि गासै 4.91 कौटि नोगोरारिफोरा बे बिसायख'थियाव भट होगोन।